अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव महकुमानि बाथाबारि गामिनि सासे फरायसुलि इसा बसुमतारी बिथाङा दिनैनि HSLC आनजादनि फिथाइ फोसावनायाव 93 जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादों UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय। बे UN एकाडेमि फरायसालिया डिमाकुसिनि आरो बे डिमाकुसियाव थानाय UN एकाडेमि फरायसालिनिफ्रायनो बिथाङा 93 जौखोन्दो लानानै फरायसुलि महरै बिथाङा बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिनो हादों। नायनो दिनै समावहाय बिथाङा फरायनानै माबायदि उथ्रिलांखो। गिबियावनो निउस 24 बड'लेण्डनि गासै नायगिरिमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिदों। देग्लायनि 2020 मायथाइनि जे मेट्रिक आनजादनि फिथाइ बे फिथाइखौ दिनै फोसावबाय आरो बे फोसावनाय समाव बर' बिजोंनो फरायनानै माखासे फरायसाफोरा देग्लाय मोजां फिथाइ दिन्थिनो हादों आरो बे दिन्थिनो हानाय हिसाबै जोंनि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि हालामावबो बिनि फिथाइया बादगा जायाखै। दिनै जोङो बर' बिजोंनो फरायनानै 93 जौखोन्दो बिबां नाम्बार लानानै बिथाङा उथ्रिनो हादों। बिथां जोंनि गेजेराव दङ आरो बिथांनि माखासे गोसोनि इयुननि जि माने थांखि बे थांखिनि बागैबो जों मिथिनो थाखाय नाजागोन। नैबे समाव जोङो बरायदों। नैबे समाव दङ आंजों इसा बसुमतारी आरो इसा बसुमतारीया डिमाकुसि UN एकाडेमिनिफ्राय देग्लाय आं दहायनो मख'दों 93 जौखोन्दो बिबां लानानै बिथाङा मोजां रोखोमै उथ्रिनो हादों। गिबियावनो फरायदों नोंनि मुङा मा आरो बेसेबां माने फरायदोंमोन बेसेबां घन्टा गोबाव फरायदों बेखौ एसे बुंनो खुलुमबाय आंनि मुङा फरायना इसा बसुमतारी आं बांसिन हराव फरायनो गाहाम मोनो बेखायनो आं हरसिम फरायनायखौ जागायदोंमोन। बांसिन आङो 2टासिम थायोमोन। फुङाव बेसेबां समाव सिखारोमोन? फुङाव सिखारनाया बेबायदि एसां थाब सिखारनो हायामोन। 6टा 6:30 माब्लाबा 7टाबो जायोमोन बेखायनो आं हरावनो बांसिन फरायोमोन। अब्ला गासै बेसेबां घन्टा फरायदों? 8 घन्टा मिनिमाम 8 घन्टा फरायदों। जुदि सानडेफोर मोनोबा आं बेयाव सानसे फरायोमोन, सानसे लिरोमोन नङाबा मेथ्स प्रेक्टिस खालामोमोन। बेबायदिनो आं सानसेबो लस खालामाखैमोन आरो। टिउसनफोर लादोंमोन? लादोंमोन। गिबियावनो आङो साइन्स टिउसन लादोंमोन। बे बोसोरनि जागायनाय टाइमाव लादोंमोन। माहाथामसो लानानै आङो उनाव टिउसनखौ फोजोबदों। बेनिफ्राय फरायसालियाव न'निफ्राय थांलाय फैलाय खालामदोंमोन ना बेहाय थादोंमोन? न'निफ्राय थांलाय फैलाय खालामदोंमोन। बेनिफ्राय बेसेबां गोजान जायो फरायसालिया? 3 किल'मिटार। 3 किल'मिटार जायो। बेनिफ्राय माजों थाङो? साइकेलजोंनो थाङोमोन। साइकेलजों सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामो। थांलाय फैलाय खालामनायाव मेङामोन? मेङामोन। फैनानै आंखौ रेस्ट लानो होयोमोन। जेबो बेबायदि प्रेसार होआमोन मावनांगौ मानांगौ। आंखौ आरामैनो जेनेबा मोजां फरायथो होननानै जेबो प्रेसार होआखैमोन न'निफ्राय। न'आव मोजां थासारि होनो हादोंमोन आंनि फरायनो माने जेसेबांखिनि होनांगौ होदों नङा होमबा? जायखिजाया साबायखर बावदों। इयुनाव मा जानो लुबैदों? आं सासे IAS अफिसार जानो गोसो। बिनि सिगां आं सासे डक्टर जाग्रोनो गोसो जायो। बेखायनो आङो साइन्स स्ट्रिम लागोन होननानै दा थांखि लादों। नङा होमबा? बेयो जाफुंसारथों। जायखिजाया गासै माने नाम्बारखौ बेसेबां बबे साबजेक्टआव माने नाम्बारखौ मोननो हादों गोसो दङ ना? आं मेथामेटिक्सआव 93 मोनदों। बर' MIL-आव 96, ससियेल साइन्सआव 96, इलेक्टिभआव 92, इंलिसआव 93 आरो जेनेरेल साइन्सआव 92। बेनिफ्राय माबायाव इलेक्टिभआव 92 मामोन? इलेक्टिभआ आंनिया जिअ'ग्राफिमोन ना? सरासनस्रायै माने माखासे फरायसाफोरा बुङो माने बर' मिडियामाव फरायबा एसे खस्थ' जायो, बे नंगौ नामा? आंनि बादिबा बे नङा। जोंनि सायावसो सोनारो फरायनाया। जों जेसेबां फरायगोन जोंनि फिथाइया बेसेबां मोजां जागोन। जोबोद मोजां खोथा बुंदों। गावनि सायावसो सोनारो, बिथाङा मोजां खोथाखौ बुंदों। दा बेयो माने बेजोंनो माब्लाबो हेंथा जानो हाया। बेनिखायनो बर' बिजोंजोंबो फरायनानै मोजां फिथाइखौ दिहुननो हायो। बेयो मोनसे जोंनि मोगथांफोर बे माने बिदिन्थि। दा बेनिखायनो बिथांनिसिम साबायखर बावबाय। दा जोङो बिथांनि जोथोन लागिरि दिथागिरि दङ, बिमा बिफा दङ, बिथांनिफ्रायबो जों फंनैसो बुजिनो हायो। नोंथांनि मुंखौ एसे बुंना होबानो जाबाय। आंनि मुङा दिसरन बसुमतारी। बिथांमोना इसा बसुमतारीनि फरायनायाव नोंथाङा सासे बिगोमा जानानै बेसेबां माबायदि हेल्प होनो हादों? आं बिथांखौ जि नांगौ बिथांनो बेखिनिखौ आं होदोंमोन आरो बिथांखौ रिजाल्टखौ मोजां जाथों होननानै आं खस्थ' खालामनो हागोन, बाखि खामानिफोरखौ मावनो हागोन। नोंथाङाबो माने गोबाव समनिफ्राय भेन्सार फरायसालियाव फोरोंगिरि खामानि मावबोबाय, खिन्थु दासिम माने बावैसो
जों खोनानो मोनदों बावैसो माने नोंथांनि साख्रिया जादों गोबाव सम बेसेबां बोसोर माने भेन्सार फरायसालि आङो 14-13 बोसोरसो खाथिदों बे खाथिनायनि उनाव बावैसो जादों आरो अ, नङा होमबा दा बे समावथ' न'खरखौ सालायनो खस्थ' जायाखैमोन ने खस्थ' जादोंमोन माय आं टिउसन खालामदोंमोन आरो एसे आबादबो खालामदों बियो माने दिनै माने मोजां बेखौ फिथाइखौ मोनदों होननानै सानोना सानो खस्थ' खालामनायनि आंनि मथेब्ला आं नामगौमोन आरो माबाखौ रिजाल्टखौ माय आरो मोजां जाबावगौमोन सान लुगैदोंमोन जायखिजाया माने जेब्लाबो मोजां जादों नङा होमबा थिगानो बर' बुजिगोन ना बुजिया हायो नोंथांनि मुंखौ बुंदों बेनिफ्राय माबायदि बिमा जानानै माबायदि जोथोन लादोंमोन आंनि मुङा मुस्रिमा निर्मला राभा बसुमतारी आं सासे बिमा हिसाबै जिखिनि जोथोन लानांगौमोन बेसेखिनि हयथ' आं लानो हायाखै अब्लाबो मात्र फरायल' होनना बुंदोंमोन आरो जि गोसोआव थायो बेखौनो फराय रिजाल्टनि बाथ्राया उनावसो सिगां फरायग्रो गासै न'खरनि खामानिफोरखौ मावनानैब्लाबो जसे सम खाथियाव जफादों खोमा बिदि जफायाखैमोन खारन आंहाबो डिउटि थायोमोन आं फुङावनो हाखु दाखुयै न'खरनि खामानिखौ मावनानै डिउटियाव थाङोमोन बेनिफ्राय फैनानैबो आरो हाखु दाखुयै खामानि मावनो गोनां जायोमोन आंहाबो मेङो थिग बिदियै फिसाजोजों आं जफानो मोनामोन बेनिफ्राय एक्सारसाइज हिसाबै किसुमान खामानिखौ आं मावनो होदोंमोन परिखाब्लाबो एग्जामब्लाबो जिहेतु जबाय थाबोला देहायाबो एसे अलसिया जालाङो बोरैबा मोनो बेखायनो एसे खामानि माव एसे थाबाय बिदि बुंदोंमोन आरो फरायनाय बेलायाव फरायल' होनना बुंदोंमोन आरो जफानो मोनाखै